हाय लोगोफोर आं दिनै गुवाहाटीनिफ्राय न'आव थांनो नागिरदों नोंसोरबो बरिं जायाबा आंजों न'सिम नायफादो आंनि भिडिअखौ ओमफ्राय नै जोंना गारिया फैनो लागा गारिया फैयाखैनो जों दा नै बिमा फिसा बे सिङावनो गिदिंथ'बाय दङ जायगाफोरखौ नायना लाखाबाय दङ थांसिगोन नालाय आरोना नै बे लामाजोंनो हाबहैयो जों थानाय रुमा जोंनिफ्राय नै बेसेबा गोजौ बै नै 6 ताला बेयाव थाहैयो आरोना बेयाव जों दा ओमफ्राय न'आव थांनो ओंखारबाय थांगासिनो बेनो आरो जों थानाय जायगाया जा मिस्टारा इयाव थायो बे जायगायाव थायो आरो जोंनि गिदिंग्रा लामा आरो बेयो बेलासिबाथाय ओमफ्राय नै इखिबो थाङो लामाया आरो ओमफ्राय नै इखिबो थांनो हायो सब लामा दंजोबो गिदिंजोबनो हायो गिदिंलांजोबो आरो केम्पनि सेरावनो आरो इफोरो बेनो आरो जों बेलासि गिदिङो बेयाव ओरैजाय थांनानै ओरैजाय गिदिंलाङो आरो ओमफ्राय नैबे आंनि फिसाला बेनो आरो गेम भिलेज जों थानाय जायगाया Fai apa? Kak, gue itu tahu dia udah mana? Halo, dong. Kamu nampak tu? Cilana yang mana? Ang cilana yang. Lani mana lagi sih? नै दा जोङो लख्रा मोनबाय नायसंनाय गारिया बेसेबां जाम जादों बेनो बालायनाय नारें खारजिबो लाखादों जोंहा गोबा जानो गिनानै नै दासो जामनिफ्राय बारग'बोबाय बेसेबा गोबावनि उनाव नायनानै बिमा फिसा गारियावनो उथिनो हाया फिसालानि अबस्थाखौ नायदोंमानो बिमानिखौबो उथिनोनो हाया गारियावनो माब्ला मोनहैगोनसो जाबाय दं जायखौ आङो सानो जागोन आंना बिनो जायखौ आङो सानो जागोन आंना बिनो जायखौ आङो सानो फैयै फैयै नै जालुकबारि मोनलायबाय जागोन आंना बिनो जायखौ आङो सानो जागोन आंना बिनो जायखौ आङो सानो जागोन आंना बिनो
ओमफ्राय नै बै मन्दिर बायदि नुहुरनाया बे जाबाय भुपेन हाजरिकानि नामै मोनसे नेरसोन बानायना दोननाय मेम'रियेल आरो। ओमफ्राय नै लोगोफोर सराइघाट दलं मोनलायबाय जोंनिया थांगासिनो ओमफ्राय नै दा गणेश मन्दिर मोनलायबाय। ओमफ्राय जों दा गुवाहाटीनिफ्राय न'आव थांगासिनो। लकडाउनमोन नालाय गथ' गथायनि स्कुल गैयामोन नालाय जों साननैसो दंहैयोमोन आरो दा न'आव थांगासिनो मोनथ'वाखैनो। मेगनजों मेगन खुगाजों खुगा रायज्लायबाय थाब्लाबो मानो अहाया। ओमफ्राय माला मोनहैनांगौ दासो हाजो मोनदो। ओमफ्राय नै फैयै फैनानै मुखालमुवा मोनलायबाय। मुखालमुवा मोनबाय माने गेजेरानो नांबाय आरो मोनसिगोन। ओमफ्राय नै रैखासै आरो सेङा मोनबाय माने मोनथारबायानो आरो ससेल'थारसै बेखौ बारबानो जोंनि नगावबो मोनखासिगोन। ओमफ्राय नै लोगोफोर आं मोखांखौथ' खिथानो हाखाला गोबानानै खर' गिदिंनानै बोरैबा जाखाजोब्बाय आरो जाय बुंजायथुं। ओमफ्राय नै दा जोंनि नगाव सक मोनफैबाय। ओमफ्राय नै बै न' नुहुरनाया जोंनि राजथिलि आरोना राज मन्दिर। नै ओमफ्राय नै बिखि थांनानै बाजार जायो आरो ओमफ्राय इनि एसे आगोलावनो जोंनि न'खौ मोनसिगोन आरो। नै बे दिंग्रायनाय नै बेखिनो न'आ मोनसिगोन जोंनिया। बै सिगाङावदि ट्रेक्टर थांनाय नुदों बे ट्रेक्टरजोंनो थांफाबाय थाबानो मोनसिगोन। मोनथारबाय नै ससेल'थारसै। ओमफ्राय नै एसे आगोलाव नैबे प्राइमारि स्कुल जोंनि बेयावनो गथ'फोरा फैयो जोंनि गामिनिया नैबे प्राइमारि स्कुलाव। ओमफ्राय बै औवा नुहुरनायानो जोंहानि बारिसै आरो।
मोनबायानो नै मोनथारबायानो नै बे फख्रियाबो जोंहानिनो ओमफ्राय नै मोनथारबाय मा गारि लाबोना होबाय जोंलाय न' मोनफैबाय दासो इनो बाबा अनलाइनाव माबानाय गारिया राजा Oi, Shalom, no. Cuma gawa. दानिया न'आव हाबनोसै मानसि गैयिखाय न'फोरा बोरै जाना दंजोबो न' मोनफैनाय लोगो लोगो लकेल ना दैबाना जादोंमोन ना जोंनिया बे दैबाना राननानै दा नायानो ना आरो जोंहा बिबोनाङा आगैया सारना लाबोदोंमोन नै दासो थाजा सायनोसै